रायजो राजा नोंथांमोन जोङो गिबियावनो सावरायनो लागोन मानोना 19 नाम्बार सिडली चिरां एसटी समष्टि कन्स्टिटुवेन्सि बेयाव ओरैबायदि धामाका जागोन रायजो राजा नोंथांमोन मानोना मानाव गेदेर रनजित बसुमतारी आरो पानिराम ब्रह्म बिसोर सानैनि गेजेराव मोनसे ओरैबायदि कन्टेस्ट ओरैबायदि धामाका जागोन माने ओरैबायदि बम बेरगोन आरो माने ओरैबायदि जुद्ध जागोन माने राजखान्थिनि दावहा जागोन। थ' बेयाव जोङो नोजोर होबाय नोंथांमोना नैबे जिथुनाखि जाय समाव नमिनेसन होदोंमोन मानाव गेदेर रनजित बसुमतारी बिथाङा नमिनेसन होदोंमोन नमिनेसन फिल खालामदोंमोन बे समाव रायजो राजाफोरा बिथांनि उनाव ओरैबायदि लोब लोब बाहागो लाबाय ओरैबायदि माने रायजो राजाफोरा दल दामनानै खाम सिफुं जथा बायदि बायदि माने दामनाय देनायजों माने रायजो राजाफोरा बिथांखौ बरायनानै माने नमिनेसन फिल खालामनायसिम लानानै थांबाय माने ओरैबायदि नुदों 6 मिनिट ओरैबायदि गोलाव रायजो राजाफोरनि माने भिर माने एकदम। थ' बेखौ जोङो नोजोर होयोब्ला माने 19 सिडली चिरां एसटी कन्स्टिटुवेन्सियाव मानाव गेदेर रनजित बसुमतारी बिथाङा देरहानाया रोखा जाबाय रायजो राजा नोंथांमोन मानोना बेयाव जोङो पानिराम ब्रह्मआ कन्टेस्ट हिसाबै थागोन। जोङो बिथांखौ मोनथियो बिथाङा जोंहा बिटिसि काउन्सिलनि सासे एग्जिकिउटिभ मेम्बार। थ' बिथाङा दिनै सासे एग्जिकिउटिभ मेम्बारा आरोबाव जुदि सासे एमएलए जायोब्ला आसाम एसेम्बलियाव जुदि एमएलए जायोब्ला बिथाङा जों नुबाय बिथाङा एमएलएनि खामानिखौ मावगोन ना बिटिसि काउन्सिलनि इएमनि खामानिखौ मावगोन। थ' सासे मानसिया मोननै बिबान लायोब्ला माने बियो नाव गंनैयाव आथिं होनाय बायदि जायो माने बिथिं मावगोन ना बिथिं मावगोन। थ' बेनिखायनो 19 नं चिरां सिडली एसटी कन्स्टिटुवेन्सिनि समष्टिनि सिङाव थानाय बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारि रायजो राजाफोरा मोनसे डिसिसन लानाया मोजां मोनसे थांखि लानाया मोजां। जाय मानसिया मोननै बिबानाव दङ अलरेडि बिबानाव थाखानाय मानसिखौ जाहाथे आरोबाव एमएलएनि थाखाय आसाम बिधान सभायाव एमएलएनि थाखाय बे मानसिखौ जाहाथे सायख'वा बे मानसिनो जाहाथे भट होआ दा थांखिया बेसो जानांगौ रायजो राजा मानोना सासे मानसिखौनो मोननै मोनथाम माबायाव सुबिदा होयोब्ला माने एसे उसुबिदा जायो। थ' बेनिखायनो रायजो राजा बयनिसिमबो खावलायनाय जाहाथे नैबे फैबाय थानाय इलेक्सनाव बिसायख'थियाव जाहाथे नोंथांमोननिनो आंगोनि मानाव गेदेर रनजित बसुमतारी इउपिपिएलनिफ्राय बिथाङा बिजाथि महरै गसंदों। नोंथांमोननि ओनसोलनि जौगानायनि थाखाय माखासे आंखाल लामा दै दालां बायदि माने माखासे उसुबिदा माखासे जेंना जेंसिफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथाङा नोंथांमोननि थाखाय एमएलए गसंदों एमएलए बिजाथि महरै गसंदों। बेनिखायनो नोंथांमोना एकदम गोसो गुदुङै बिथांखौ सापर्ट खालामनाया नोंथांमोननि खोब बाख्नायजाथावना आरो गनायजाथावना जागोन आरो नोंथांमोननि थाखायनो मुलाम्फा गोनां जागोन। मानोना जोङो नुनो मोनो थांनाय समफोराव बिथाङा बिटिसि जिथुनाखि थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलआ बिटिसिखौ सामलायदोंमोन आरो बिथांमोननि दैदेननायावनो बिटिसिआ जोबोद आरो गोजोन सान्थि आरो जौगानाय माखासे खामानिफोरखौ नोंथांमोननि ओनसोलाव नङाब्लाबो गुबुन ओनसोलाव बिथाङा मोजां खामानिखौ मावनो हानायखौ जोङो नुनो मोन्दों। थ' बेनिखायनो रायजो राजाफोरा नोंथांमोना जाहाथे बिथांखौ जेरैबायदि नमिनेसन फिल खालामनायाव बिथांखौ बरायदोंमोन थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो फिन आरोबाव बिथांनो नोंथांनि बेसेन गोसा भटखौ बिथांनि ट्रेक्टरनि सिटआव सावगारियाव थुनानै जाहाथे फिन खनसे देरहाखांनायनि उनाव नोंथांमोना आरोबाव गाजा गोमजायै बिथांखौ बरायनो मोनफिननाय मिजिङै 19 नं सिडली चिरांनि रायजोफोरा जाहाथे बरायनो मोनफिननाय बायदि आरो फिन खनसे भट होनानै बिथांखौ देरहागोन एमएलए
दिसपुराव MLA महरै दैथायहरगोन। थ' बियो जोबोद गोजोनथावना जागोन आरो रायजो राजा नोंथांमोन। थ' जोङो गोबां सावरायनो गोनां दङ दिनै बे समाव नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आरो बे 19 नं सिडली चिरां समस्तियाव जिथुनाखि मानाव गेदेर रन्जित बसुमतारी आरो पानिराम ब्रह्म बिथांनि गेजेराव बे कन्टेस्ट जागोन आरो सोर देरहागोन बेखौ नोंथांमोननो एसे आङो इसारा होबाय। मानोना रन्जित बसुमतारी बिथांनि उन बिथांनि फल'वार्सफोरा ओरैबायदि माने बिथांखौ मोजां मोननानै लोब लोब बिथांनि खिथुआव बिथांनि उन बिथांनि सिगां बिथांखौ गेजेराव बिबारनि माला लो गानहोनानै बिथांखौ जि आलो आलो बरायनायखौ जोङो नायोब्ला थ' थारैनो इसोर बोराइ बाथौआबो बिथांखौ अनगोन आरो रायजो राजाफ्राबो बिथांखौ अनगोन। रायजो राजानि अननायाबो बिथांजों दङ। आफा आनान गसाइ बोराइ बाथौ इसोरनि अननायाबो बिथांजों लोगोआव दं आरो बिथाङा थारैनो नोंथांमोननि ओनसोलनि रायजोनि सासे MLA महरै बिथाङा देरहासार जानानै फिन खनसे नोंथांमोननि सिगाङाव फिन खनसे आरो नुजाफैफिनगोन मिजिङै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन। फिन खनसे नोंथाङा आंनि चेनेलाव फैनानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरो हामलायथि गोजोन हामलायथि जासिनाय थाबाय। जै जाथों जै बर' हारिनि खुलुमबाय। रायजो राजा नोंथांमोन बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनां इम्परटेन्ट राजखान्थिनि आपडेट लानानै फैबावलायबाय। बे समाव गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनानै लाबाय। मानोना दिनै जों सावरायगोन बबे समस्तियाव बबे कनस्टिटुवेन्सियाव सोर बिजाथिजों नमिनेसन होनायाव रायजो राजाफोरा बेसेबां सापर्ट खालामदोंमोन, बेसेबां मदद खालामदोंमोन, बेसेबां लैहोर बाहागो लादोंमोन नमिनेसन जिथुनाखि फिल खालामनाय समाव। थ' बेखौ जोङो बेखौनो बेस खालामनानै बेखौनो नोजोर बोनानै जोङो सोर देरहागोन आरो सोर जेनगोन दा बेखौ जोङो सायख'नो हायो आरो जों बेखौ मा खालामनो हायो जोङो अनुमान खालामनो हायो। मानोना फैगौ 2026 मायथाइनि जिथुनाखि 26नि बिसायख'थिनि जिथु पल एग्जिट पल बेखौ जों हमनो हायो रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो जोङो गिबियावनो सावरायगोन। मानोना जोंहा 19 नं सिडली चिरां ST बेयाव एकदम धामाका जागोन। माने सोरनि गेजेराव मानाव गेदेर रन्जित बसुमतारी आरो लोगोसे मा नाममोनलाय